आथिखालाव प्रमद बर' बिथाङा माने जिमानखिनि माने थिखानाय रां बावजा, बे थिखानाय रां बावजाखौ बाहायनो हायाखै, गिदिंनानै थांफिननाय मानाय बिदि बाथ्राफोरखौ बुंबाय थानायखाय आं नुदों। दा बे हिसाबै आं जिमानखिनिखौ मिनथिगौ, आं जिमानखिनिखौ माने सरकारजों माने सरकार जि एसेमब्लियाव थानानै आं जिखिनिखौ मिनथिगौ, दा बेवहाय बेबायदि जेबो रां माने गिदिंनानै थांफिननाय बिदि खुनु माने बिदिन्थि गैया। आरो आं दाखालि बावैबो बुंदोंमोन, बेवहाय जेब्ला 7 खालार खालि बेवहाय माने मुलाम्फा गोनां जि माने बे बेनिफिटेड बेनिफिसारिनि मोनसे मिट जादोंमोन, बेवहाय निस्सय नोंथांमोनाबो फैदोंमोन। दा बेवहाय मा जादों दे आथिखालाव जेरैबायदिहाय दिल्लीयाव बिजेपि आरो UPPL, दिसपुराव बिजेपि आरो UPPL, आरो क'क्राझारावबो बिजेपि आरो UPPL, बे मोननै हानजानि सरकारा दाबो दंबाय थायो। दा बेवहाय माखासे माने गावबा गावनि राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय, गावबा गावनि माने पलिटिकेल इन्टारेस्टनि थाखाय माने बेवहाय सरकार सालायनाय जि राजखान्थि हानजा, बेखौ जुदि थोंजोङै बुंनाय जायोबा बिजेपि, बे बिजेपिया गावनि जि राजखान्थियारि मुलाम्फा बेखौ दिखांनो थाखाय, बेखौ मोननो थाखाय बायदिसिना अजद, बे बायदिसिना अजदखौ होनायखौ नुदों। बेयो गमामायैनो बिदि जि अजद होदों, बे अजदाथ' जाखायाखै, नंखायानोखा। नाथाय बिथांमोना जि मोनसे एलायन्सनि जि मोनसे धोरोम, बे धोरोमखौ बावदों। आरो बेवहाय मोनसेल' थांखि आरो नोजोरा बेनो बिथांमोननि जे माने राजखान्थियारि मुलाम्फा जानांगौ, राजखान्थियारि मुलाम्फा मोननांगौ, बे थांखियारि नोजोरखौ लानानैनो बिथांमोना बुंगासिनो दङ। नोंथांमोननि गेजेराव फाग माबा गावस्रालायनाय बिदि गोसो गोरोबलायै मोनसे दा बिदिथ' जेबो माने सरकारि भाबैथ' बिदि जेबो गैया, खारन सरकारि भाबै बेवहाय कमन मिनिमाम एजेन्डा थायो। जिहेतु एलायन्स बा एलायन्सआ कमन मिनिमाम एजेन्डा थायो, बे कमन मिनिमाम एजेन्डा बेखौ लानानैनो 2020 मायथाइनि 15 डिसेम्बर, बे 15 डिसेम्बरनिफ्राय दिनैसिम BTC सरकारखौ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव BTC chief हिसाबै बिथांनि दैदेननायावनो दिनैसिम सरकारा बेयाव सालायगासिनो दङ। बिदि जेबो सरकारि माने जायफोरखौ होननानै बुंदों सरकारि बिथिङाव बिदि जेबो माने जि मोनसे एसे माने गोसो गोरोबलायै बिदिखौ जों नुनो मोनाखै। नाथायबा खायसे खायसे माने मावफुं सोद्रोमाफोर जाय बिथांमोना आं एसे आगोलाव बुंनाय बायदिहै माने गावनि जिखिनि राजखान्थियारि मुलाम्फा बेखौ मोननो थाखाय बिदि माने माखासे माने अजदफोर होनायखौ नुदों। नाथाय बिदि जेबो माने बे सरकारनि जि कमन मिनिमाम प्रग्राम बेवहाय खिन्थु जेबो माने मा होनाखै, जेबो बेवहाय माने प्रेसार जेबो आघात जायाखै, बियो जोबोद मोजाङैनो बियो सोलिगासिनो दङ। सार लास्ट।